आच्छा खाला माबोरै जालांथारखोब्रा गरमालाय दामानिलाय बारा सानखौनो गाहायसिनावसो फैनाय बायदि मोनलायलांबायब्रा। अ आसोल बोरै जालांखो माबोरै जालांखो सान्दुङानो माथो बारानिफ्राय बारा दुंग्रासो जालायलांबाय। आंहाथ' जेरै खाला एरै खालासिनसो जालायलांबाय। गस्लाखौबो खुनो बायो गोसोमसिन जागोन खुबाबो। फुजाफ्राव बेरायबा सिख्लाफ्रा खोमसि खोमलाव बेरायबा सौग्रावबाबो नुनाय नंलालै आंखौ। बेनोसो मोजां नङा होमबा नोंहा जेरै बिर बिथिं बेरायदो सौग्रावलाबायहैदो। बे फाग्ला बिदिनो जागोन बे दामजालाबायनानैसो फाव जागोन माथो नोंनि बुद्धिखौ लानांगौबा। खामानि मावनोबो बोरै मावगोन बिदि गरमाव आयौ बेनोथ'लै खालाभाइ खामानि मावाबाबो उदां जादों होननानै बिमा बिफाजों रायजाबाय थानाय। न'आव थाबाबो बे मबाइलखौनो थुबाय था बे पाबजिखौनो गेलेबाय था होनजाबाय था न' सिङाव थाबाबो। दाथ' गामि एरियायावबो खामानिफ्रा गायनाय फुनाय जोबजोब्बाय मा खालामनानै थाबावनांगौ जाखोब्रा आसोल। कम्पानिफ्रावनो थांनानै कम्पानियाव मावहैलाबायनोसै नामा। बिदिनो खालामनांसिगोन उफाय गैला। बे मास मोननै मोनथामा खामानि गैखाला गामियाव। मास मोनथामसो थानानै फैफिनसै गामियाव। माइ हाखांबा अनेक खामानि मोनगोन ना। माइ रोगानाय ट्रेक्टराव मारा होनाय मेरला खामानि जासिगोनलाय मेसेङाव मावख'नोसो हानाय नंलालाय। बिदिनो खालामनांसिगोन नङाबा उफाय गैया। मास मोनथामसो थानानै ग्रोब फैनोसै नङाबा फुजाया माजों जानोलै आसोल। सिख्लाफोरखौ माजों फथायनो। न'आव थाइसे थाइनै बिबाबोथ' मोनखाया। कम्पानियावनो थांनानै गरनैसो लायाबा उफाय गैला। मालै आसोलफोर मा रायलायबाय थादों नोंसोरो? आसोला खर' होदों माथो। ओंलै आसोल दहाय सिनजाहैदोंमोन। आंहाबो सिनजानांसिगोन आंनियाबो लावजोबथारबाय खानाया। बेफोरखौ बाद हो माला कम्पानियाव थांगोन बेखौ टिकेट दाननांगौ दाननाङा बेफोरखौ रायलायदो। समबारहालागै दानहैनोसै नामा? औ थाब दानखानांगोन ना रिजार्भेसन। आंबो थांगोनलै बिदिबा माला टिकेट दानहैयो खबर हो। खबरखौथ' होनो हायोलै नोंस्राबा न'आव बिमा बिफायाबा हगार हरगोन ना हरा। लांफालाबायनानै गोदाव सोराव जायोबा जोंहासो दाय जागोन। बेफोरखौ गियो नामा आं दं। आं सानखादोंसोमोन सोरबाफोर थांग्रा मोनोबा थांफानांसिगोन होननानै। सानफ्रामबो न'आव थाबाबो रायजाबाय थानाय खामानि मावा दामानि मावा होननानै। आसोल नोंनियाबो माथो काहानिया जोंनिजों सेमसो। जोंबो बिदि न'आव रायजाबाय थानानैथ' बिदि कम्पानियाव थांनो होननानै गोसोखांदों। बारा गोबाव थाया मास मोनथामल' जायोना मास मोनथामबाबो गामियाव फैफिनसैलाय। गामियाव फैनानै ट्रेक्टरफ्रावनो लेबार मावनानै सोलिनोसैलाय। आदसा आसोलफोर ट्रेक्टर होननायखाय मोनसे गोसोखांदां। सुनिलनाव ट्रेक्टरा गंथाम दङ। साथामजों गंसे गंसे सालायनोसै नामा? जायो ओमफ्राय दरमाफ्रासो बेसे मोनगोनथाय। दरमाहाया बारायजोब्बायलै दाना ट्रेक्टर ड्राइभारफोरनिया। सानसेयाव 800 खरै। माथो 800बा माथो सलायजायोलै। द्राइभार नागिरगासिनोखासो सुनिला मालिकआ। गोदान गंसे दं ओमफ्राय फुराना गंनै दङ। फुरानाखौ सोर सलायगोनब्रा? आंनो हो फुरानाबाबो होखावनो आं बायनाय जिनाय मिन्थिया आंथ'। नोंसोर सानैया फुरानाखौ सलायलै आं हले गोदानखौसो सलायगोन। बारा फुरानाखौ ब्रेक अरा मा अराबाथाय बायो। जायोलै आसोल जोंनिया फुरानाबाबो दरमाहाल'सो मोननांगौ। मिसिंबो दंखायोना बिनिया लेबार थेबार नांलाया जों साथामजों ड्राइभारल'सो थांनांगोन। हा जावग्रा मेसिङा लाबाय होननाय खोनादोंथ' आङो। गोदान लाबाय लानायालाय थांनाय मेसेङाव लादों।
गारि गोदानावसो लगायोना मेचिनखौ। आं सलायनोसै नोंसोरो ट्रलि सलायबाय थादो। जाया होमबा? जायो दे जायो। नों मेचिनखौ सलायदो, जों ट्रलि बोबाय थानोसै सानैजों। होमबा कम्पानियाव थांनायखौ बाद होनोसै नामा? बेखौनो सलायनोसै नामा? अबे फाग्लाबा दा ट्रेक्टरनि खामानि जायो नामा? माइ हाखांबासो जागोन, बेसर फोबावगोन, बेसर फुखांनानैसो जागोन। दानो खामानि जानाय नङा। जों कम्पानियाव मास मोनथाम थानोसै आरामसे फैफिननोसै। हेला हानि खामानि जाहैसिगोन ना? जायो दे बिदिबा जायो। होद खाला ओंखाम उखैबाय माथो, थांलायलायनोसै नामा? औ दे जेला थांनो हेला खबर हरबानो जाबाय। टिकेट दाननायफ्राव खबर हरबानो जाबाय। ज' थांनानै दानहैनोसै। दे होमबालाय दे थांलायनोसै। आंहाबो ओंखाम उखैबाय, दे फुङाव जानायानो जायाखै। जेबो गैयाना? गरमनि थाखायनो ओंखामखौनो जानो हाया माथो, अयथासार गरम। दे होमबालाय थांलायलायनोसै। औ दे थांसै होमबालाय।